दाखालिहाय बावैनो मास मोनसेनि सिगां सिलिगुरियाव माजुवा बस्ति होननाय मोनसे दङ बेहायनि आइजोफोरखौ लानानै मोनसे राजनिति हान्जा सुरदोंमोन बेहायनि बे आइजोफोरखौहाय दखना गानहोनानै फास्रा जोमहोनानै बिसोरो सिलिगुरिखौहाय फिदिंदों आरोखि ओमफ्राय गासैबो बे वेस्ट बेंगलनि मिनिस्टारफ्रा मन्थ्रिफ्रा जोंनि बर'फोरनि बे दखना गाननाय गोमो गोथां बायदि रोखोम गाब गोनां पोशाक गाननानै बिसोरखौ बर' आइजोफोरखौ सिगां थाबायहोदों आरोखि माने एट्राक्टिभ सिनारि बिराद माने मानसिनि गोसो मानसिनि नोजोरखौ सिख'ना लानो हायो बे जोंनि बर' दखनाफ्रा दानाय लुनाय गाननाय जोमनायफ्रा गोरलै खोथा नङा फाग्ला जाजोबो फाग्ला मानसिफ्रा बर'नि बे दानाय लुनायखौ नुयोबा ओमफ्राय जोङो मा खालामो दखनाया गिलिर बस्था बायदिलै गिलिर बस्था गाननायना बुङो ओमफ्राय हारसाफ्रा बिसोरनो मालाय गथायना लानानै गारगौ बिसोरबो गाव गावसिनि हारिमुखौ बिसोर गारनो हाया जोंबो जोंनि हारिमुखौ माथो गारनाय हारिमुनि गुदि आफा बोराइ बाथौसो जाय होक बे गुबुननि एजेन्डा आंनि बुंनांगौ हाबाया बे नङा अब्लाबो मोनसे बुंदेरना होबाय आरोखि मोजां मोनथारनानैहाय आंनि बिसाया सेकेन्ड इयाराव फरायो कलेजाव एखेबारे बे फुङावहाय बाथौ आरज मोननै खोनासंग्रोगोन मोनाबिलियावबो बियो बाथौ आरज मोनथाम मोनब्रै खोनासंग्रोगोन बेनिफ्राय बियो स्टाडियाव जिरायगोन ओरैबायदि मोजां मोनो बियो फेसबुकआव बे बाथौ बे सभा खुंनायफोरखौ नुनानैहाय आरज रोजाबनायफोरखौ नुनानै ओरैबायदि गोसो में आवलिবে আর কি আমি মানুষ তৈরি করতে পেরেছি আমার ছেলেকে ধর্ম এবং জাতির জন্য সে কখনো এই পথ থেকে সরে যাবে না সে চিরদিন থাকবে আর অন্যকেও তৈরি করবে गावबो थागोन बियो बाथौआरियाव बर' हिसाबै थागोन बियो गुबुनखौबो तैरि खालामबावगोन बियो बेबायदि मानसिनि फिसा बियो ओमफ्राय बिराद शान्त ओमफ्राय बिनि साननाय हनाया बिराद गोथौ आं गिबावो बिनि साननाय हनायखौ आंखौ प्रश्न खालामो आं उत्तर होनो हाया एखमबा समाव ओरैबायदि मानसि बियो जायखुनु हक बे गुबुन मोनसे साबजेक्ट दिनै जे साबजेक्टखौ दिनैहाय बे सभायाव आंखौ बुंथिनो थाखाय थिनदों बे जाबाय मानसिया मुलुग संसाराव थांनानै थानोब्ला मा रोखोमै थांनानै थानांगौ जोङो खिन्थु आथिं खोमा गन्थं समायना रमायना बेखौबो नायनानै खिन्थु मानसि जायालै नोंथांमोन गावनि देहाखौ अननो रोंनांगोन जोथोन खालामनो रोंनांगोन मिन्थिबाय गथ'फोरा जानाय लोंनायफ्रा दिनै गाबोनहाय नोंथाङा हाथाय बाजारे खाथि बे फैसा गोनां मानसिफ्रा इसे मोजां साख्रि मावनाय मानसिफ्रा सुंदर पेकेटनि मालखौ फिसाजोफोरनो बायना जाहोयो ओमफ्राय बेयावहाय मा खथि दङ बेखौ जेबो मिथिया बेबायदि खोमसि थाला जानाय नङाथ' बेफोरखौ जों नायनो साननो रोंनांगोन ओमफ्राय जोंनि देहाखौ जोथोन लानो रोंनांगोन माबोरै होनना बुङोब्ला बे माबा आथिखालाव नुनो मोनदों आरोखि आं एसे माने आयुर्वेद डक्टर ओमफ्राय रिसार्चमेन गवेषणा खालामग्रा आङो दंफां लाइफां रोदा रुदु मानसिनि रग माबोरै जायो बबे मुलिया बबे मानसिनि बबे रगनि थाखाय हामो बेखौ फाग्ला बायदि रिसार्च फाग्लाफ्रासो रिसार्च खालामो मानसि मोजां खालामा मिथिबायना मानसि मोजांफ्रा सोबखौनो जाग्रासो मिथिबाय दा गोबां मानसि हामगासिनो दङ मोजां जागासिनो दं दिनैबो फुंनिफ्राय खबर जाबाय आं थुखैयाखिसै बेयाव फैनानैहाय दा गेस्ट्रिकनि बेफार गेस्ट्रिकआ बयहाबो जासै जोंनि प्रकृतियानो पलिउसनसै माने पलिउटेड दूषित जाबाय गोथार नंला मिथिबाय जानायाव लोंनायाव गासै मुलि बे आबहावायाबो बिराद बिसाक्तसै मानसि बांबाय मुलिजोंहाय आबादथिलि मावबाय बबे देशजों दावहा नांबाय थाबाय गावलायबाय बमा बेफ्रुबाय हा सिङाव बमा गावो दैयाव बमा गावो अख्राङाव बमा गावो बबे प्रकृतियालाय जोरनानै थानो हागौनायलै नोंथांमोन बिनि थाखायनो बायदि रोखोम रग सोमजिबाय मानसिनि मोदोमाव बेखायनो बेनिफ्राय रैखा खालामोब्ला जोंनो दंफां लाइफाङा नांगौ बे दंफां लाइफांनि गुदि आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनि सिनायथि आरो महरखौ दिन्थिफुंनाय बे मुलुग संसाराव सिजौ महरै आफा बोराइ बाथौआ नुजाफैदों दंफां सारा मुलुग संसाराव रावबो थांनानै थानो हाया बे जिनिसखौहाय बे सिजौनि गेजेरजों बिजिरनानै थांनांगोन नोंथांमोन बेखौनो आं लिरदों जोङो बे मुलुग संसाराव हा दै बार सान अख्रां एबा सोदोब बिनिफ्रायनो फैदों नोंथांना बे दंफां लाइफां बेन्दों रायदों
बे दंफां लाइफां मोनदोंना बे हा दै बार सानफ्रामनि बा सोदोबा थुबुरथाय जानानै ज' जानानैसो बे पृथिबिया सृष्टि जादों बिनि सिगां खुनु दंफां लाइफां सान अखाफोर हाथरखि अरंबार जेबो गैयामोन बिनि सिगां रामबो गैयामोन कृष्णबो गैयामोन रावबो गैयामोन मिथिबायना नोंथांमोन बे आफा बोराइ बाथौआ हा दै बार सान अख्रां जानानै बे मुलुगाव फैनायनि उनावसो बिसोरो अबतार रुपै धोरोम आरो समाज प्रतिष्ठा खालामनो थाखाय बिसोर जोनोम लाफैदोंमोन मुलुगावहाय बिनि सिगांफोर सान अखाफोर हाथरखि अरंबार जेबो गैयामोन मिथिबाय नोंथांमोन बेखायनो बे जोंनि बाथौ धोरोमा जाबाय गुदि धोरोम बे प्रकृति मिथिंगा बिमा सारा रावबो थांनानै थानो हाया नोंथाङा दिनै हां लादों बे हांआबो नोंथांनि देहाया बानायदों नामा बे बारा बे प्रकृतिया दङ हिसाबनिहाय जोङो हांखौ खनसे लादों खनसे हगारदों बे बिखा मैखुन सम्फुआ जेरैहाय गारिखौहायनो थाव लुब्ला थाव खालामनानैहाय इन्जिना चालु जायो बेबायदिनो बे प्रकृतिनि शक्तिखौहाय बे जोंनि गुन्थुंनि गेजेरजोंहाय जोङो बेखौ लानानैसो जोंनि देहाया मोनसे चालिका शक्ति जायो चालिका चलियो आरोखि देहाया मिथिबायना प्रकृति सारा रावबो थांनानै थानो हाया ओंखायनो बे आफा बोराइ बाथौआ हा दै बार सानफ्रामनि बा सोदोब सोरजिनानै आरो बेराफारसे बिनो हा दै बार सानफ्रामनि बा सोदोब महरै मुलुगाव दङ आरो थाबाय थागोन बेनो जाबाय आफा बोराइ बाथौ गुबुननि बे माने आफा बोराइ बाथौनि बिमाबो गैया बिफाबो गैया गुदिबो गैया बिजौबो गैया किन्तु गुबुननि बेलायावहाय जों मा नुनो मोनो बिमा दं बिफा दं हिनजाव दं फिसा दं गैया दालाय श्री कृष्णनि हिनजाव दं फिसा दं इसुला दङ जोंनि बाथौनि सोर दंलै हा जायहा गावनि निजे नुजाफैदों गावनि निजे उजिफैदों बेनो इसोर जायहा रावनिबो सायाव सोनारनाङा जायानो गाव हारसिङैनो गासैबो सालायजोबनो हानाय गोहोआ जायनाव दं बेनो जाबाय आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि आनान गसाइ आरो जोङो जानला मोनलानि बे आफा बोराइ बाथौखौहाय मा सानो बे 7 बोसोरजों खेबसे फुजा होब्लानो जायोलै 5 बोसोरजों खेबसे फुजा होब्लानो जायोलै बिदिजों जायालै नोंथांमोन जोंनि चरित्र गठन खालामनोब्ला जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ अराय सम जों आरज गाबबाय थानांगौ फिसा फिसौखौहाय लानानै बाथौ थानसालियाव हाबनांगौ बाथौनि तत्वफोरखौ फिसा फिसौनि बे खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिसोरनि आत्मायाव सोनानै होनांगौ गायसंनानै सोना होनांगौ आरो आरज रोजाबनायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिया बे बाथौनि आरज बायनायनि आरजखौहाय जोङो बिसोरनि सिगाङाव रोजाबब्लानो बिसोरनि अट'मेटिकलि बिसोरनि गोसोआव मोनसे माने गायसंना लानाय जाखायो थुइरि खालामनाय जाखायो आरो बे फिसा फिसौखौ गारनानैहाय बाथौ थानसालियाव हाबनो नाङा जेरैखियावबो फिसा फिसौखौ लानानै बाथौ थानसालियाव जिरायनांगौलै नोंथांमोन आरज रोजाबनोब्ला मा जायो नोंनि मोदोमनि बे गोसो सिङाव गोसोआव मैला नांनानै थानायफ्रा आरज रोजाबै मा जायो मिथिबाय बे मैला जिनिसफ्रा गासिबो हांजों ओंखारजोबगारो हांजों ओंखारनानै नोंनि मा जाबाय आत्माया शुद्धिकरण जाबायब्रा शुद्धिकरण जायो बेनिफ्राय नोंनि बे आरज रोजाबनायनि गेजेरजोंहाय नोङो बिखा सक्ल मैखुना मोनसे एक्सारसाइजबो जाबाय जायहा हार्टनि प्रब्लेम दङ बिसोर जुदि आरज रोजाबबाय थायोब्ला अट'मेटिकलि नोंनि बे हार्टनि प्रब्लेमफ्रासो सल्भ जायो समाधान जायो मिथिबायना नोंथांमोन बेनो जोंहा आरजआ खाम खेलि नङा आरजखौ रोजाब बिराद मोजां जिनिस आङो फाग्लासो आंनि हिन्जावा बुरि आंफ्रायो नों हारसिं रायज्लायो मेथाइबो रोजाबनो नों फाग्ला जाबाय नङालै होननानैहाय आंथ' न'आव खालि खाथा खलमजोंमोन खेला होननाया सब समाय मा लिरनो मा बुङो खुनु थिग गैयानो मैयाबो बाव फैनायनि सिगां फिसाज्ला आंफ्रायबाय बाबाया फाग्लासो जासिगोन नामा रावहरै गेजेर माइलि लेखा लिरो होननानैहाय ओमफ्राय आं बुजायनानै बुंनायसै फाग्ला गोसोआव फैनाय जिनिसखौहाय लिरनानै गालाङाला सोरनिबा थाखाय खामानि नांगोन ना बियो 100 जनआवहाय 25 जन फरायलाबोथ' लाब दङना आखाइ खिसेवनो नाङा लिरनायखौ बानो नाङा फरायनांगौ लिरनांगौ बेखायनो मा खालामदों मिथिबाय नोंथाङा मध्य प्रदेशनि भोपाल শহরহায় গৃহবধূ আদর্শ গৃহবধূ গঠনের জন্য একটি বিশ্ববিদ্যালয় খোলা হয়েছে মানে মধ্যপ্রদেশनि ভোপালাव आदर्श बिराद गुण गोनां हिनजाव नखर सामलायगिरि फिसा सामलायगिरि रायजो सामलायगिरि बिराद गुण गियान गोनां हिनजाव दानो थाखाय बिहा मोनसे बिश्वविद्यालय खुलिदों बिहा क्लास जायो बे जोंनिया मा जायो बिसोर माने इउनिभारसिटि खुलिलायनांगौ जाम्बाफोरनिया हा जिलेसा बे हाबा जानाय समाव बे हाबा थिलि
फुलियावहाय जाया हाबा होयो बेखौ बुजायो नङाब्ला गामिनि सासे बयस्क मानसिफ्रा गाहेला मानसिफ्रा हिनजाव गोदान हौवा गोदानखौ बुजायो खबरदार दिनैनिफ्राय नोंसोर सासेयानो सानै जाबाय नोंसोर सासेयानो सानै जाबाय आइ सना नों मालायनि न'खराव थांसिगोन बे न'खरनि बिमा बिफाखौनो गावनि बिमा बिफा होननानै गनायना लानांसिगोन नोंनि न'खरनि दिनैनिफ्राय माइनाव जाबाय धोन दौलतफोरखौ मोजाङै बाहायनो जानांगोन कत सुन्दर जोंने बे माबानानै हाबा होनाय गियानि गुनि मानसिफ्रा बैसो जानाय मानसिफ्रा गाहेला मानसिफ्रा हिनजाव गोदान हौवा गोदानखौ जों बुजायखायो हाबा जाब्ला मानसिया माबायदि रायजो जानांगौ बिसोर माबा इउनिभार्सिटि थुलायनांगौ जाम्बाफोरनिया जोंनि न'नि सिथ्लायावनो गासैबो मोनजोबोना बाथौ थानसालियाव थानानैनो गासैबो जाजोबोना जोंना बखानोबो मासलाय हा आङो दाखालि बेंगलिफोरखौ बुंदों आंनि लोगो सासे बुंबाय जे बाङालियारिखौहाय माबा मिडियानि मानसिखौहाय बिराद टेलेन्टलै बेंगलि मिडियाया मारात्मक टेलेन्ट एखेबारे आंनि लोगोआ बुंबाय बिसोर मिडियानि मानसि फैबाय ओमफ्राय बिसोर आंनि लोगोखौ सोंबाय नोंसोर मानो फैदोंरा होननानैहाय बाङालिफ्रा केन আসছেন এখানে ও আমরা বাথু ধর্মের প্রচারের জন্য আসছি বাথু ধর্ম আবার কি জিনিস এটা আমাদের একটা পঞ্চতত্ত্বের যে মাটি জল অগ্নি বাতাস আকাশ যিনি সৃষ্টি করেছেন তিনি ঈশ্বর তিনি প্রয়াত না পঞ্চতত্ত্ব তো গীতার মধ্যে রয়েছে পঞ্চতত্ত্ব গীতাও তো নামবে না আমরা ছোট করে ফটো বাইরে ভদ্রলোক হয় পঞ্চতত্ত্ব গীতার মধ্যে আছে কিন্তু কে সৃষ্টি করেছে সেটা তো আপনারা বলেন না নামবেন সে তো নিরাকার সর্বশক্তিমান আমরা তো প্রয়াত আপনারা তো সৃষ্টির কথা বলতে পারেন না যেমন উত্তর না Media. I have to have record the war. She, I mean, you know, now with her, CID, IB, now with the young boy. As a mother, now with a food you now. I will leave one for you as a mother, or such a one will come in a one. West Bengal Literature Academy in Maram. Lihaver leader, Nithaver leader. You know, offering a young August, you have already gone from months ago to what you both months ago now. Chiradana, little to go. Maria, this is my Edingo Jati Manchester in London and Minamale in Nania. Which is a mention of police who I could try to see that. I could try to say, they got him a single to the Yundan Nania. Amuta, Anyadi at the Virat Munche, West Bengal in Nam from just happy moment. With the back. Viran Sava Bobania and Yadia Suchipman, my secretary, my Sanchez, my Virat Nam the Wadina. But we need Shalaya Babu to do the no waiting for an hour to take out from Bopepa. Mera Thambay, police could die and happen to venue, police could die at the police camp official Tanaria. Hi, I can do better than the race, happy the woman, happy Garvai. I am indeed on Shigom Shadow Shiago. They be very chokan to the army, you know why. Kintu Porevada Irana, Nagaranova. Nantamuans are making to Nantama, which struggle more than 30 months. আমি এখানে কেস করব না আমি সুপ্রিম কোর্টে কেস করব আমাকে যদি সে ঝুলায় আমি ওকে হারে চামড়ায় তো ঝুলাবো না একদম পেগেঞ্জম বিগুড়ে সবার নাগার করে আমি পেছলাম তো জানি একবার মানে আমি পলিটিক্যাল লিডার প্রচার লাই ভাই না উনাকে তো এরকম বলাটা ঠিক হয় না উনি তো এরকম কাজ করেন না উনি তো ওগুলো ভাবেন না উনি তো ওগুলোর মধ্যে নাই উনি ওসব মারান আধ্যাত্মিক লাইনের মানুষ ধর্ম সংস্কারক সমাজ সংস্কারক সমাজ সেবা করে এটা কিন্তু আমাদের এরকম ধারণা করা চলবে না এটা তো ঠিক নয় যে চুপচাপ দাও বাসু পাই কাউকে বুঝলা না স্বাধীন একেবারে আমরা আগুয়ান না হামা বিরাট চন্দ্র ছিল মানে আর এই কি লাই বাবা সুন্দর ভালো আর কি সুন্দর একদম ডাইরেক্ট আপনি এদিকে আসেন স্টেশন অফ জংশন রোড আপনি এদিকে আসেন না আমাকে কেন দাদা তুমি কেন আমাকে দেখছো না তুমি কেন আমাকে দেখছো नों मा नुबाय आं नुबाय তুমি আমাকে কি দেখছো না এখন মানে মা মন্দির বেবদি শুনলো আমাকে না কিছু দেখি না তার কেন দেখছো মানুষ কি ভাবে দেখে নকুল রাও না মা হুদুন না আমরা বোকা শেষ বুতুন দায়া আমরা লেটা জব আলাদা এজেন্ডা থামবাই মানে এই बे बरखाथुला आरो हाय इउनिभार्सिटियाव आदर्श गृहबुद खालामनो थाखाय इउनिभार्सिटि दालायनांगोनना जोंना किन्तु समाजनीति दङ जोंना बाथौनिफ्रायनो मोनबा आसार दंखायो कास्टमारि ल' दंखायो बेहायनो गासिबो जोंनि बर' हारिनि रायजो जानाय थैनाय थांनाय मोजां गाज्रि जानाय गासिबो बे मोनबा आसारानो जोंहा दंखाजोबो बेनिफ्राय मा जाहैबावबाय आरो बे
सायावलाय बिराद खामानि गोनां मोनसे खोथा बुंनो नाजादों आङो जोंनि दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमाव ओरैहाय माइनाव आफाद दादों माइनाव आफाद दानायावबो बिराद गोजोननाय मोनदों सामोन नाथाय मोनसे जिनिसखौ गोसोआव लानांगोन मा बुंदों कर्म संस्कार तपोवन केन्द्र भोपालावहाय मध्य प्रदेशनि भोपालाव इदानीं मोनसे इउनिभार्सिटि खुलिदों बेहाय जब ओमफ्राय साधना नि गेजेरजों हिनजावफोरखौहाय फुङावहाय हिनजावफोरखौ फोरोङो आरोखि प्रेगनेन्सि बे इउनिभार्सिटियाव जायफोरा फरायनो थाङो हिनजावफोरा प्रेगनेन्सि माने गर्भवती हिनजावफोर आरोखि बैसोरखौहाय बे फोरोंगिरिया फुङावहाय फोरोङो ओमफ्राय अल इन्डिया इउनिभार्सिटियावबो फोरोंनायनि मोनसे प्रस्ताब लादोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मिरु सरकारा नाथाय बेखौहाय अनेक रोखोम तर्क बितर्क जानानै बेखौ खालामनो हायाखै नाथाय मध्य प्रदेशनि भोपाल सहरावहाय इउनिभार्सिटियाव बे चालु जाबाय आरोखि माने ओरैबायदि खालामो बे गर्भवती बे उदैयाव थानाय फिसाखौहाय बे उदैयाव थानाय समावनो बेखौहाय बिमाया जा बुङो जा खालामो बियो गासैबो बे उदैयाव थानाय फिसाजों मोनसे कानेक्सन जायो मिथिबायना कानेक्सन माने संजग लोगो मोनहोलायनाय आरोखि बिमानि बुंनाय बिमानि साननाय बिमानि मावनाय उदैयाव दांनानैहाय क्लास खालामहैयो आरोखि बे माने बिमा मोजांब्ला मोजां सानबायब्ला मोजां बुंबायब्ला मोजां मावबायब्ला আমার ছেলেকে আমি বৈজ্ঞানিক বানাবো আমার ছেলেকে আমি গণিতজ্ঞ বানাবো আমার ছেলেকে আমি অমুক বানাবো মানে बेफोरबायदि बुंहैयो आरोखि बे फोरोंगिरिया उदैयाव दै होनानैया ओमफ्राय फिथाइयाखौ मोनदों माबोरै मोनदों होनना बुंब्ला अर्जुनआ अभिमन्युआ जेला सुभद्रानि उदैयावमोन अर्जुननि हिनजाव सुभद्रा महाभारतनि खोथा अर्जुननि हिनजाव सुभद्रानि उदैयाव जेला अभिमन्युआ गोरबोआवमोन बे समावहाय उन्दै समाव अर्जुनआ गावनि बिसि सुभद्राखौ बुंदोंमोन चक्रबिहु जुद्धआव हाबनाय आरो ओंखारनाय सल'खौ बे खोन्थादोंमोन ओमफ्राय हाबनाय सिनाखौ बे खोन्थादों बे सिङावनो बिनि हिनजावा सुभद्रा दोनलांदों ओमफ्राय ओंखारनाय समखिनियावहाय हिनजावा बे अर्जुननो बुंब्लाबो खोनानो मोनाखिसै उन्दुलांबाय बिमा उन्दुनाय माने फिसाबो उन्दुबाय बिमा उन्दुलांबाय माने बिमाबो उन्दुलांबाय आरो फिसाबो उन्दुलांबाय ओंखारफिननाय आरोखौ माने अभिमन्युआ मोनाखिसै आरोखि बिमाया उन्दुलांनायखाय बेनि थाखायनो कुरुक्षेत्र दावहायाव अभिमन्युआ दावहा नांनो ओंखारलांनो बिर बिक्रमे बिरजु दावहा नांलांनो ओंखारनाय समाव बे ओंखारफिननो हायाखै दा बे जिनिसखौ रिसार्च खालामनानैहाय दा गर्भ संस्कार तपोवन